सर'पटार फरायसालिमायाव दिनै बर' राव सोलोंथाइनि मिरु बेखेवदों। BKWSनि बानजायनायाव सर'पटार फरायसालिमानि हेफाजाबजों EM प्रदीप स्वर्गियारिनि गोख्रों नाजानायाव दिनै सर'पटार फरायसालिमायाव बर' राव सोलोंथाइनि मिरु बेखेवनाय जायो। UBPOनि थुनलाइ नेहाथारि महेश्वर बसुमतारिया मेलखौ सामलायो आरो BKWSनि EM प्रदीप स्वर्गियारिखौ बरायनाय बिबुंथि लाखियो। बेजों लोगोसेनो गाहाय आलासि महरै बाहागो लानानै गौहाटी मुलुगसोलोंसालिनि लोगो बिबुंगोरा डक्टर इस्माइल हुसेना बिबुंथिनि गेजेरजों मेलखौ बेखेवो। बे हाबाफारियाव BKWSनि मासिगिरि अनिल बसुमतारी, लेङाइ गाहाय रमिय पि नार्जारी, सर'पटार फरायसालिमानि लेङाइ गोरायुं डक्टर जयन्त बरा, बिबुंगोरा सत्यब्रत दत्त, प्रणब ढेकियाल फुकन, UBPOनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म, सुतिया फरायसा आफादनि अभिजित सुतिया, असम छात्र सन्थानि शिवाशी शर्मा, गलाघाट जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि अपुल स्वर्गियारी, बोसोनगिरि नीलेश्वर ब्रह्म, गलाघाट जिल्ला UBPOनि आफादगिरि मुकुन्द बसुमतारी, गलाघाट जिल्ला आबोबनि आफादगिरि दैमन्थि दैमारिजों लोगोसेनो फोरोंगिरि आरो गोबां फरायसाफोरा बाहागो लायो। खौरांगिरिनि सिगाङाव EM प्रदीप स्वर्गियारी आरो बिबुंगोरा डक्टर इस्माइल हुसेना मा बुंदों बे भिडिअनि गेजेरजों आबुङै मिथिनानै लानि फै। बर' कसारी गावहायुङारि खुंथाया सरकारजों दाजानायनि उननिफ्राय आबाद बिथिं, सोलोंथाइ बिथिं, हारिमु बायदि बिथिङाव जों हाबाफारि लानायनि अनगायैबो देग्लाय जोङो बर' कसारी काउन्सिलनिफ्राय मोन 8 गुबुन गुबुन जिल्लायाव मिरु बर' राव सोलोंथाइनि मिरु जों बेखेवनायनि हाबाफारि लादों। बेनिनो दिनै गलाघाट जिल्लानि सर'पटार फरायसालिमानि हेफाजाबजों बर' कसारी गावहायुङारि खुंथाया दिनै बर' राव सोलोंथाइ मिरु बेहाय जों बेखेवनाय जादों आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि लोगो बिबुंगोरा डक्टर इस्माइल हुसेन बिथांखौ जों हांख्रायनानै लाबोदोंमोन। बिथाङा बर' राव थुनलाइनि जारिमिन, बर' रावखौ गाव बोरै सोलोंथों, बर'नि अनगायैबो जे मालायनि रावखौबो बा मालायाबो जे बर'खौबो सोलोंनांगौ बे बाथ्राफोरखौ बिथाङा गावनि बुंथिनायनि गेजेरजों फोरमायदों आरो बेहाय गाहायै सर'पटार फरायसालिमानि जोंनि मानगोनां प्रिन्सिपाल डक्टर प्राप्ति ठाकुर आरो गुबुन गुबुन बिबुंगोरा बिथांमोना जोंखौ मदद खालामदों आरो बेनि लोगोसे सर'पटार ओनसोला जिहेतु गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव बयबो रायजो जानाय मोनसे जायगा, बेहाय माने अखम छात्र सन्थाननि बिबानगिरि फैदों, सुतिया छात्र सन्थाननि बिबानगिरि फैदों आरो जोंनि माहारियारि आफादफोरनि एबसु, आबुब, साहित्य सभा बिथांमोनाबो दंमोन। आं मिजिंथिदों जे जोङो बर' राव थुनलाइखौ फेहेरनायाव अकल बर'आल' नङा, जोंनि जायगायाव बर'आबो बर' रोङि दङ, बिथांमोनाबो सोलोंनायनि अनगायैबो गुबुन गुबुन राव हारिमुनि मानसिफ्राबो बे रावखौ सोलोंनाय गोसो जादों आरो सर'पटार फरायसालिमानि गोबांथार बिबुंगोरा बिथांमोनाबो बेयाव फरायसा हिसाबै सोलोंगोन होननानै बुंदों। बेनि थाखाय जों गोजोननाय मोन्दों आरो नैबे हाबाफारिखौ जाफुंहोनायनि थाखाय आं साफ्रोमबो नुजाफैनो हानाय रायजो राजा, फोरोंगिरि, गेदेमा बिथांमोन, माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोन आरो खौरांगिरि बिथांमोनखौबो आं साबायखर जासियो। অনুভৱটো ক'বলৈ গ'লে ভাষা শিক্ষা এই বস্তুটো আচলতে অথলে নাযায়। কোনোবাই যদি কিবা এটা নতুন ভাষা শিকে সেইটো একদম নিজৰ বন্ধুৰ দৰে কাম কৰে। আজীৱন এই ভাষাটোৱে তাক মানে সহায় কৰি থাকে আৰু এই বড়ো কছাৰী কল্যাণ সাহিত্য পৰিষদৰ আৰু সৰুপথাৰ মহাবিদ্যালয়ৰ উদ্যোগত আজি যি 3 মহীয়া বড়ো শিক্ষণ মানে কাৰ্যসূচী হাতত লৈছে, অৰ্থাৎ কেন্দ্ৰ মুকলি কৰিবলৈ গৈছে, মোৰ ফালৰ পৰা আন্তৰিক শুভেচ্ছা থাকিল। এই অঞ্চলৰ যিসকল মানুহে মানে বড়ো ভাষাৰ প্ৰতি আগ্ৰহী তেখেতসকলে এই কেন্দ্ৰৰ জৰিয়তে যে শিকাৰ এটা সুবিধা পাব বিনামূলীয়াকৈ যিটো অধ্যয়ন কেন্দ্ৰ খুলিছে, সঁচাকৈ এইটো মোৰ কাৰণে বৰ মানে ভাল লাগিছে আৰু গৌৰৱৰ বিষয় অঞ্চলৰ কাৰণে যে অন্ততঃ যিসকল নেকি এই ভাষাটোৰ প্ৰতি মানে শিকাৰ এটা আগ্ৰহ প্ৰকাশ কৰে তেখেতসকলে শিকাৰ যথেষ্ট এটা সুবিধা পাব। বৰ ভাল কথা, এইটো শিকাটো উচিত। আৰু কিয়নো बर' राव बेवहाय फोरोंनो थाखाय जायनोखि मिरु खुलिदों नैबे बर' कसारी साहित्य कल्याण परिषद आरो सर'पटार फरायसालिमानि दैदेननायाव जाय 3 दानारि मिरु मोनसे खुलिदों बर' राव सोलोंनायनि मिरु आरो बे मिरुआवहाय फैनानै जाय बर' रावखौ सोलोंनो नागिरो बिसोरो बे रावखौ सोलोंनायनि थाखाय खाबुखौ मोनगोन आरो बेवहाय
आं सासे बेखेवगिरि महरै बेवहाय फैनो हानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। गोजोन्थों।